जों फैनो हाया ओमफ्राय बिनि अनगायैबो गामि सिं सिं थानाय गामिफ्राव माने गोबां माने रड कमिउनिकेशननि प्रब्लेम दङ दा बेफोरखौ आं मेइनलि बेफोरखौ माने देरहानानै फैयोबा बेफोर हाबाफारिफोरखौ आं मावफुंगोन आरो बिनि अनगायै बे ओनसोलाव गोग्गो दै लोंनो मोननायनि मोनसे बेबस्थाया गैया दा जिहेतु बे जोंनि बिटिआर सुक्तियाव अलरेडि भुटान सेरफांनि गाहायाव थानाय जेसेबां संकस्त ओरै माबासिम गहपुरसिम जेसेबां माने सेरफांफोर दङ बेवहाय माने गोग्गो दै मोनलोंहोनो हानायनि मोनसे एकर्डआव क्ल'सेस हिसाबै हाबनाय जाबाय बे क्ल'स हिसाबै दा गतिके बे गोग्गो दै लोंनायनि बेबस्थाया ओरैनोबाबो जालांसिगोन आरो बिनि अनगायैबो बे ओनसोलाव समस्या दङ बिसेसकरि हा फाट्टा मोननांगौनि फरेस्ट रुलार एक्ट 2006 आव मोनसे आयेन बलबৎ खालामदोंमोन नाथाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दासिमबो बिथांमोननि आखायाव दंमोनब्लाबो बिथांमोना गोबाव सम 2006निफ्राय दासिम दिनै 20 जाबाय दासिमबो हानि पाट्टाखौ बिथांमोना होनो हायाखै फ्राय जायगायाव बे बुंनाया ओरैनो फल्स बुंदों ओरैनो आमटेका बिजनेसनि सिङाव कयेकटा गावसिनि सापर्टार मानसिफोरनो होदों बिनि अनगायै मालि बिथायावथ' खुनु प्रसेसआनो जायाखै आनन्द बिथानाव प्रसेसआनो जायाखै ओमफ्राय खैलामैलायावबो प्रसेसआनो जायाखै मात्र बे माबायाव फाथाबारि जेनाखि फरेस्ट रुलार एक्टनि जेनाखि एफआरसि कमिटि दं बिथांमोना मोनसे समाव चन्दनाव थांदोंमोन चन्दना लोगोखौ हमहैनो थाखाय बिथांमोना आंनाव फैदों ओमफ्राय आंनाव फैनानै बे हा मोननांगौ पाट्टानि सायाव आंजों रायलायदों ओमफ्राय लगे लगे आं जेनाखि डिसि चिरांनि डिसि बिथांजों आं रायलायदों আমি আগত বিপিএফত আছিলোঁ বিপিএফত যিটো কাৰ্যকৰ্তাসকল যিটো আমাৰ গ্ৰাছ লেভেলৰ নেতাসকল তেখেতসকলৰ এক্টিভিটিটো ভাল নহয় আৰু যি আশ্বাসন দিব জানে কিন্তু কাৰ্যটো কৰিব পৰা নাই আৰু আমাক আশ্বাসন দি আমাৰ এইবিলাক পূৰ্ণ কৰিব নোৱাৰাৰ কাৰণে আমি এতিয়া UPPL দলত আহিছোঁ আমি তো প্ৰায় আজি 40 জন মান আহিছে আমাৰ নেপালী মানুহ বিপিএফৰ পৰা আৰু আহিব লগা আছে आरो আহিব लकन बसुमतारी आङो फाथाबारि प्राइमारि इउथ कमिटिनि आङो सासे सेक्रेटारिमोन दा बिपिएफनि सेक्रेटारिमोन आङो बिपिएफआव फैनायनि जाहोना जाहैबाय फैबाय थानाय बिसायख'थियाव जे जोंनि UPPL हान्जानि जे बिजाथि बियो देरहानानै जे जोंनि गांनाय उखैनाय बेफोरखौ जाहाथे सुफुंनानै मिजिं लानानै आरो गोदान सरकार दानो हागोननि मिजिं लानानै आङो मदद होनाय जाबाय दिनै आंनि मुङा बि नारखोमोन ओमफ्राय अरिजिनेल नामा जाहैबाय नेरसोन बसुमतारी औ माने बेनो खेत्रआ माने सावरायग्रा सारजों थांनाया बेनोमोन माने थांबायमोन सिगां माने बिसोरनि फंसेबो बाथ्रा माने डिक्लेयारै माने सैथोयै खारनायखौ जों नुयैलाय जों दिनै जों सार जेंगाजों जइन जाफिनबाय माने सैथोजों खारनायखौ जों नुबाय माने UPPL लाइना अरायबो सैथो बेनिखायनो जों सावरायग्रा सारनिफ्राय जों बाय UPPL आव जइन जाफिनबाय जोङो ओरैनो दाथ' आं साननो हाला 20 जनसो दं आरो बिथांनि बुंनाय बायदिथ' जाजोबा बेनि गावनि फान्दायनाय राव जागोन बेफोरखौ जों मिथिया माने गावनि बुंनाय जोंनि जाखिनि सारनि माबा दं बेफोरो जोंजों जयै दंजोबो जों सार फोरेंगाजों फैदों माने UPPL आव जों जइन जादों